हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ जिएसबिजिरलु बरायबाय। दिनै जों सावरायनि मणिपुरनि भायलेन्स एबा मणिपुराव जानाय मोनसे दुंहाव थासारि जाय थासारिनि थाखाय गोबां मानसिया गावनि जिउखौ खोमानांगौ गोनां जाबाय आरो गोबां मानसिया गावनि न'खौ गारनानै थांनांबाय आलाय सिलाय सोरबा हाग्रायाव थांबाय सोरबा जायगायावनो दङ सोरबा म्यानमाराव थांबाय सोरबा आरो खाथि खालानि स्टेट्सफोर जेरै नागालेण्ड मिज'राम आरो आसाम आरो अरुणाचल प्रदेश बायदियावहाय थांनानै थाहैनांगौ गोनां जाबाय। दायो बे भायलेन्स एबा बे दुंहाव थासारिया मोननै जातिनि गेजेराव जादों कुकी-जो आरो मेइतेइनि गेजेरावहाय। दा कुकी-जो जायखौ जोङो नायोबा मिज'फोर बायदि नुयो बिथांमोनाबो बे ज' फोलेरनिनो मोनसे जाति मिज' आरो कुकी-जो। दा बे मेइतेइफोरा सोर कुकीफोरा सोर आरो बिसोरो मानि थाखाय बेबायदि दावहा नांनांगौ गोनां जादों आखायावहाय बेबायदि हाथियार लानानै मानि थाखाय सोमावसारनांगौ गोनां जादों बिथांमोना जोङो बे भिडिअनि गेजेरजों जोङो मिथिलांगोन। दायो जोङो नायनि मणिपुरा बबेथिं दङ। बे जाहैबाय जोंनि नर्थ इस्ट। बे नर्थ इस्टनिनो जोंनि आसामा नैबेलाय बे जाहैबाय आसामनिफ्राय नै बिथिं नायोबा जोङो मणिपुरखौ नुनो मोनो। मणिपुरनि बर्डारावहाय दङ म्यानमार, ओरै दङ नागालेण्ड, ओरै दङ मिज'राम, त्रिपुरा, आसाम आरो अरुणाचल प्रदेश। दायो बे मणिपुरावनो बे घटनाया जादों। बे दुंहाव थासारिया जाहैबाय कुकीफोर जाय कुकीफ्रा बे जायगानिनो एसटिफोर जों बायदिनो एसटिफोर बिथांमोना जायखौ स्केड्युल ट्राइब होननानै बुङो बिथांमोना एसटिफोर। दा बेयावहाय मेइतेइफ्राबो एसटि नांगौ जोंनो होननानै बिथांमोना दाबि खालामदों मेइतेइफोरा। दा मेइतेइफोरा दाबि खालामनायावहाय कुकीफोरा जों बिथांमोननो एसटि होनो मोना होननानै कुकीफोरा बुंदों। दायो मेइतेइनो सोर एसटि होनो नागिरखो बिथांमोना एसटि मोनथावो नामा? कुकीफोराथ' एसटिखा स्केड्युल ट्राइबखा नाथाय मेइतेइफ्रा नङा बिथांमोना मोनथावो नामा? मणिपुरनि हाइकर्टआ डिक्लेयार होबाय जे मेइतेइफ्रा एसटि मोनसिगोन होननानै बिथांमोना एसटि मोननो हागोन होननानै। नाथाय मेइतेइफ्रा जाहैबाय बे जायगानिनो गोदोनिफ्रायनो बे जायगायावहाय रायजो खुंबोनाय मानसिफोर मेइतेइफ्रा रायजो खुंबोनाय मानसिफोर। दा बिसोरनो बोरै एसटि होनो? मेइतेइफोरानो बे मणिपुरनि आसेम्ब्लियावहाय बांसिन सिट लानानै दङ। जुदि बिथांमोनानो एसटि स्टेटासखौ मोनोबा आरो कुकी आरो गुबुन जातिफ्रा बे मणिपुरावहाय माबायदियै थांनानै थागोन? बिथांमोना सुबिदाफोरखौ मोननाय नंला। बेनि थाखायनो कुकीफ्रा मेइतेइफोरनो एसटि स्टेटास होनो मोना होननानै बुंदों। दायो जोङो जुदि मेपआव नायोबा बे जाहैबाय मणिपुरनि मेप। बेयो जाहैबाय मणिपुरनि मेप। दा बे मेपआव जोङो नायोबा नुगोन जे बेवहाय मेइतेइ दङ, बेयाव कुकी दङ, माव दङ, तांकुल दङ, मारिं दङ, कुकी दङ, पाइते दङ, हामार रंवे बेबायदिनो जातिफोर दङ। मेइतेइफोरा जाहैबाय हायेनाव थाग्रा। बे मेइतेइफोरा हायेनाव थाग्रा। बेवहायनो दङ मणिपुरनि केपिटेल इम्फालआ। बेवहायनो बे मेइतेइफोरनि जायगायावनो दङ। दायो कुकीफोरा बिथिंबो दङ आरो गुबुन जातिफोर दङ। दा कुकीफोरा बेखिनियावहाय थानाय सुबुंफोरा जाहैबाय हाजोआव थाग्रा बिथांमोना हाजोआव थाग्रा आरो कुकीफोर बायदिनो बिथांमोनाबो एसटि स्टेटास मोनदों। नाथाय मोनसे खोथाया जाहैबाय बे मेइतेइफोरा बेयाव हायेनावनो थाखानाय बिथांमोना डेभेलप जाखाबाय बिथांमोना आरो एसटि स्टेटास नागिरबावदों। दायो जोङो नायनि कुकी आरो मेइतेइनि सोमोन्दै। कुकीफोरा जाहैबाय ट्राइबेलफोर जाय बिथांमोना ट्राइबेल स्टेटासखौ 2003 आवहाय मोननो हादों। बिथांमोना आरो हाजोआव थायो दहाय आं खोन्थानाय बायदिनो। आरो बिथांमोना मोनसेल' जायगायाव थाया। बिथांमोना नर्थ इस्टनि गुबुन स्टेट्सफ्रावहाय गोबाङैनो गोसारनानै दं। आरो म्यानमारावबो बिथांमोना दंहैयो। आरो नर्थ इस्टनि गुबुन स्टेट्सफ्रावबो दङ। नाथाय मेइतेइफोरा बिथांमोना हायेनारि दहायनो आं बुंखाबाय आरो बिथांमोना मणिपुरावनो मेजरिटि गुबुन स्टेट्सआवहाय दङ नाथाय गोबां खम। जोंनि आसामावबो दङ नाथाय गोबां खम बिथांमोना। आरो बिथांमोना मेइतेइ लेंगुवेजआ 8 शेड्युलाव हाबखानाय जोंनि बर'फोर बायदिनो बिथांमोननि भाषाया 8 शेड्युलाव हाबनाय। दायो जुदि जोङो मणिपुरनि हिस्ट्रिखौ नायोबा मोनो जे मणिपुरा जेब्ला इन्डिया
मणिपुरा इन्डियायावहाय 1949 आवहाय हाबदोंमोन। इन्डिया 1947 आवहाय स्वाधीन मोनदोंमोन। 1947 आवहाय स्वाधीन मोनदोंमोन। नाथाय बिथांमोना मणिपुरा 1949 आवहाय इन्डियायाव हाबदों। बे गिबियावहाय मेइतेइफोरा ट्राइबेल बायदियानो थांनानै दंखायोमोन। बिथांमोना बा मणिपुरानो होल मणिपुरानो ट्राइबेल बायदियानो थांनानै दंमोन। बिथांमोना रावनिबो सिङाव नङामोन। बिथांमोना आलादा रायजो बा आलादा देश होननानैबो जोङो साननो हागौमोन। मानोना बिथांमोना गावसिनि राजानि सिङावसो दङमोन। नाथाय जेब्ला 1949 आव हाबो बिथांमोना मेइतेइफ्रा एसटि स्टेटासखौ मोनासै। एसटि स्टेटासखौ मोनासै। बिनिफ्राय जेब्ला कनस्टिटिउसना जोंनि भारत हादरनि कनस्टिटिउसना एबा संबिधाना दाजाबाय बिनि उनावहाय बिथांमोनाथ' एसटि स्टेटास मोनासै। बिनिखायनो बिथांमोननि ट्राइबेल स्केड्युल ट्राइब कमिटि अफ मणिपुरा खेबसे आरो ट्राइबेल स्टेटासखौ दाबिफिनबाय। बिथांमोना दाबिबाय थादोंमोनब्लाबो बिथांमोना 1982 आवहाय रिजेक्ट जाबाय। अफिस अफ रेजिस्टार अफ इन्डियाजों बिथांमोना रिजेक्ट खालामजाबाय जे नोंथांमोना जयगता गैया, मोननै हानाय क्राइटेरिया गैया होननानै बिथांमोना बुंजाबाय। नेक्स्टआवहाय आरो फिन खेबसेबाय 2001 आवहाय बिथांमोना दाबि बावबाय। 2021 नङा 2001 आव बिथांमोना दाबि बावबाय। बिनि उनावहाय बिथांमोना बेवहायबो ट्राइबेल स्टेटासखौ मोननो हाया होननानै बुंजाबाय। नाथाय फैयै फैयै बिथांमोना 2023 आवहाय ट्राइबेल स्टेटासखौ मोननो हागोन होननानै हाइकर्टआ बुंदोंमोन। नाथाय थेवबो दायो मोनसे जेंनायाव फैबावबाय बिथांमोना मेइतेइफोरा। दायो जोङो दानि सिचुवेसनखौ नायोबा सिचुवेसना गोबां डेन्जार मेइतेइफोरनि थाखायबो आरो कुकिफोरनि थाखायबो। मानोना गोबां मानसिया जिउ गोमानांबाय आरो गोबाङानो हाग्राफ्रावहाय थांनानै दंहैयो। नाथाय जोङो मोनसे खोथाखौ साननो हागोन जे मेइतेइफोरा म्यानमारावबो दंहैयो आरो मिज'राम, त्रिपुरा, नागालेण्ड बिथिंबो दंहैयो। दा मेइतेइफ्रा म्यानमारनिफ्रायबो हाबनानै बेवहाय थाफैदों। हाबनानै थाफैनानै आरो मेइतेइफोरखौनो बिथांमोना हाथियार लानानै गावदों आरो गोबां असान्थि थासारि सोरजिदों। नाथाय बे नङा जे मेइतेइफोरा रावबो बेबायदि गैया। मेइतेइफोरहाबो गोबां बे मणिपुरिफोरा गोबां अस्त्र लाग्रा एबा रिभलिउसनारिस जायफ्रा हाथियार लानानै सरकारनि फारसे उल्थायै नाङो बिथांमोना दङ। थेवबो कुकिफ्रा गुबुन जायगानिफ्राय ज' जाफैनानै मेइतेइनि हेंथायै नांफैदों। दायो मेइतेइया आसामब्लियावहाय 50%निख्रुइबो बारा दङ। मणिपुरनि आसामब्लियावहाय 50%निख्रुइबो बारा। बिथांमोना डमिनेट खालामनानै लाखागासिनो आसामब्लिखौ। आरो एसटि स्टेटास होबावोबा दा थानाय बे कुकिफोराथ' मा जाबावगोन? कुकि आरो गुबुन जाथिफ्रा। बेनि थाखायनो 36टा कमिउनिटि एबा 36टा जाथिफ्रा बिथांमोनखौ एसटि स्टेटासखौ होनो मोना होननानै बुंदों। जुदिय' मणिपुरनि हाइकर्टआ बुंदों जे बिथांमोना एसटि स्टेटासखौ मोननो हागोन होननानै, थेवबो 36 एसटि कमिउनिटिया बा एसटि जाथिफ्रा होनो मोना होननानै बुंदों। दायो जुदि मेइतेइफोरानो जुदि मेजरिटि खाब्ला आरो बिथांमोना डेभलप खाबा बिथांमोना जबखौ लाजोबसिगोन, साख्रिफोरखौ इलेक्सनावबो ओरैनो गोरलैयैनो देरहासिगोन। जेराव एसटि रिजार्भ सिट दङब्लाबो बेयावबो देरहासिगोन। माखासे सुबिदाखौ जायफ्रा एसटिफ्रा मोनोमोन बेखौ मेइतेइफ्रानो लाजोबसिगोन आरो बिसोरो गुबुन ट्राइब्सफोरखौ दानिख्रुइ बांसिनै डमिनेट खालामनो हाबावसिगोन। बिनि थाखायनो बिसोर ट्राइब आरो कुकिफ्रा मेइतेइनो एसटि स्टेटास होनो मोना होननानै दाबि दैखाङो। दायो बे दावहायावहाय मा जाखो? गोबां मानसिया रिपर्टनि बादिब्ला 200 एबा 200निख्रुइबो बारासिन मानसियानो जिउ गोमानांबाय आरो 300निख्रुइबो बारा 300निख्रुइबो बारासिन मानसियानो जिउ गोमानांगौ गोनां जाहैदों। दायो कुकि आरो मेइतेइफ्रा गोबाङानो सोरबा मणिपुराव दङ, गोबाङानो गुबुन जायगायावहाय थांनानै थाहैनांबाय आरो गोबाङानो बिस्रा न' गैला, थानो थाखाय न' गैला। बिनि थाखायनो दायो पिस प्रसेस सोलिबाय थादों। दायो मणिपुरावहाय पिस एबा सान्थिया फैफिनथोंसै होननानै बिथांमोना मोनसे मास रेलि एबा डेमनस्ट्रेसन्सफोर खालामगासिनो।
दायो बिदिब्ला बे मेइतेइफ्रा इसिबां मानि दावराव जाखांनायनि उनाव इसिबां मानि मानसि थैखांनायनि उनाव इसिबां मानि मानसिया खस्थ' मोनखांनायनि उनाव बिथांमोना एसटि स्टेटासखौ मोननो हाबायना बिथांमोना ट्राइबेल स्टेटासखौ मोननो हादोंना हायाखै दा बिथांमोना दासिमबो ट्राइबेल स्टेटासखौ मोननो हायाखै दा इयुनाव मा जायो नुलांबाय थासिगोन जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव गोजोन्थों।